खुलुमबाय दिनै 29 डिसेम्बर 2023 शुक्रबार आसाम पुलिसनि एसटि बिफाना गुवाहाटीआव अपारेशन खालामनानै नंखाय सना आरो नंखाय रांनि फालांगिरि खालामग्रा गासै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गोबां नंखाय रां आरो नंखाय सनाबो बोखांदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय साहार आली 27 बोसोर बैसोनि, जागिर आली 23 बोसोर बैसोनि आरो मुशफिकुर रहमान 23 बोसोर बैसोनि। गासिबो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि थागिबि। अरुणाचल प्रदेश आरो आसाम बर्डारनि साखाथियाव थानाय तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय लेखापानि ओनसोलनिफ्राय आलफा उदां उदखारि आफादनि 2 केडारफोरा पुलिसजों हमजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय विवेक असम आरो मृगेन असम। बिश्वनाथनि नर्थ बैंक टी फेक्टरियाव सासे गथ'आ गावनि बिफा गौतम सैकियाजों फेक्टरियाव थांफानानै गेलेबाय थानाय समाव फेक्टरिनि साइडनि आयरननि दरजाखौ हरखाब दांफ्लांना लानानै जोखोम जानायनि उनाव गथ'खौ हस्पिटालाव लांबाय थानाय समाव गथ'आ थैदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय कियान सैकिया 10 बोसोर बैसोनि। तामिलनाडु रायजोनि कान्चीपुरमाव गोबां मानसि बुथारग्रा 2 क्रिमिनेलखौ पुलिसआ गावथारबाय। पुलिसआ बिसोर 2खौ हमनो थांनायाव बिसोर 2आ पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन। बेहायनो पुलिसआ 2खौबो गावथारदों। थैनाय 2 क्रिमिनेलफोरनि मुङा जाबाय राघुबरन आरो करुप्पु। केरलानि तिरुपनन्तपुरमनि पबाराव क्रिसमासनि थाखाय बानायथ'नाय गंसे ब्रिजआ हरखाब बायना होनायाव 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो सासे आइजोआ आथिं बायदों। दालां साजों गोबां मानसिफ्रा थाबायबाय थादोंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। क'क्राझाराव गोख्रों खुद्रिसारदों। क'क्राझार सोहोराव ई-रिक्साफोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया बन्द' खालामना जन ओनसोलावल' ई-रिक्साफोरखौ सालायनो खाबु होनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला ई-रिक्सा गौथुमजों लोगोसे ई-रिक्सा ड्राइभारफोरा गोख्रों खुद्रिसारदों। एसपि सार, एसटिसि क'क्राझार, क'क्राझार डिटिअ, एसटिसि गसाइगाव आरो जोंनिनो टट' इउनियन श्रीरामपुरनिफ्राय लानानै आरोखि जेरै फिसा फिसा टाउनफोरनियावबो मोनफा इनस्टिटिउसन दङ हिसाबै माने श्रीरामपुरनिफ्राय लानानै जोंनिसिमाव आरोखि जोंनियाव बेवहाय 2 दङ, नर्थ क'क्राझार आरो साउथ क'क्राझारनि 2। दा जोंखौ लानानै 10टा इउनियनखौ लानानै मोनसे डिसिआव आरटिअ बर्डनि मिटिं जानानै थाङो। दा बेवहाय डिसिआ जोंनो फोरमायदों जे ई-रिक्साखौ माने प्रपार टाउनाव आरोखि मेन र'डआव माने सालायहोनाय जानाय नंला। बे मोनसे सोलिनांगौ जाहाथे बेखौ आसाम गभर्नमेन्टनिसिम मोनसे जोंनिफ्राय मोनसे माने रिकुवेस्ट जे बेफोर जेरै सोलिदों बिदिनो सोलिनो होनांगौ। नङाबा जोंनि न'खर खुंनायाव जोंहा बहुद माने हेम्पार जागोन। सोरहाबा नोङो प्राइभेट स्कुलाव फरायनाय दं, जोंहाबो मोनसे उद्देश्य थायो, जोंहाबो मोनसे थांखि दं फिसा फिसौखौ मानसि खालामनायनि। जों बेबादि आयेनखौ मानिनानै सोलिनांगौबा जोङो गाबोन 200 थाखाबो खामायनो हानाय नङा। आंहा खुद निजेस्व आंहानो बेवहाय बिराद गिदिर समस्या जागोन आरोखि। सेकेन्ड अपसन जेबो गैया, बेटारि रिक्सा सालायनानै आं दा सोलिगासिनो दं। आंना अलरेडि फिसालाया सासे MBBS फरायगासिनो दं गुवाहाटीआव। आङो बेनो अखानायब्लानो पकेट मानि हरनांगौ जायो। दा आङो रिक्सा सालायनानै दा जेनेबा धरक 700-800 खामायनांगौ हरनांगौ। दा आङो ओरै गिदिंनानै मेकआप खालामनो हायोमोन। दा जुदि बेबादि स्टाइलनि जुदि जायोब्ला आङो बाव बिथिंजाय भारा जायाखिसै बैथिं थांनानै एसे मोजां जागोन खोमा बैथिं सालायहैनो हानाय बेबायदि केपासिटिबो गैया बेवहाय। मेन बिपदा आंहानो जागोन आरोखि। दा आङो आंनिफ्रायथ' आं बेखौ मानिनानै लानो गोब्राब मोनदों। दा बाखिफ्राबो बेखौ मानिनानै लानो नागिराखै। दा रिकुवेस्टआ मोनसे बेनो माने जोंखौ जेरै आगोलाव सोलिहोदोंमोन बे एसआइटिस बेबायदिनो थानांगौ। जुदि खालामोब्ला बास स्टेन्डफोरखौ आगोल बोखारग्रोनांगौ, बेनिफ्राय सिद्धान्तखौ लानांगौ। टट'फोरखौ बोखारनांगौ, मिनि बास बोखारनांगौ, टट'निफ्राय लानानै आप टु ट्रेन्सपर्ट बास स्टेन्डसिम माने गुन गुन बास स्टेन्ड बेफोरखौबो आउटसाइडआव लांजोबनांगौ, बास टार्मिनेल खालामनांगौ बबेबा मोनसे जायगायाव बेबायदि। আৰু যিখিনি বনাব লগা কাৰোবাৰ যদি নাই আমি তেখেতসকলক অনুৰোধ কৰিম বনাবলৈ। আমি চৰকাৰে যিখিনি আমাক গাড়ীৰ কাগজ পাতিকে ধৰি ড্ৰাইভিং লাইচেন্সৰ পৰা আদি কৰি যিখিনি কৰিব দিছে আমি সেইখিনি গোটেইখিনি ক্লিয়াৰ কৰিম। আমি আগৰ আইনমতে আমি চলিম, সেইখিনিয়ে আমাৰ মেইন কথা। অন্যথায় আমাৰ নহ'লে আমি মৰি যাম। আৰু আমি অলৰেডি সিদ্ধান্ত লৈছোঁ, আমাক যদি এই আইনখিনি উঠাই নলয় আমি নিজে চিফ জৰি ল'ম। আমি ডিচি অফিচৰ আগত বা আমি থানাৰ আগত আমি নিজে চিফ জৰি লৈ মৰিবৰ মানে আমি সিদ্ধান্তই লৈছোঁ, কাৰণ আমাৰ উপায় নাই। আমি
আমি অসম চৰকাৰক আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে আমি আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে অনতিপলমে যিখিনি আইন জিলাই জিলাই আমাক মানে বান্ধি দিছে অসম চৰকাৰে আমি আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি অনুৰোধ জনাইছোঁ সেইখিনি আইন আপোনালোকে অতি সোনকালে উঠাই লওক নহ'লে আমি আগন্তুক দিনত আমি অহাকালি হওক বা অহা পৰহি হওক আমি মানে সিদ্ধান্ত ল'ম আমি অনিৰ্দিষ্ট কাললৈ আমি আমাৰ ড্ৰাইভাৰ যিমান আছোঁ আমি ই ৰিক্সা চালক আমি গোটেইখিনি অনিৰ্দিষ্ট কাললৈ আমি ই ৰিক্সা বন্ধ ৰাখিম যদি এইখন আইন বাতিল নকৰে আমি যিখিনি শুনা পাইছোঁ এইখিনি আমাৰ মানে কাৰিকৰ পৰা আৰম্ভ কৰি কোকৰাঝাৰলৈকে বান্ধি দিছে নাজানো আৰু ক'তবা দিব নেকি গতিকে আমি আমাৰ বেলেগৰ কথা আমি হয়তো শুনা নাই আমি কোকৰাঝাৰ প্ৰশাসনৰ ফালৰ পৰা DC মহোদয় লগতে SP ছাৰ তাৰ লগতে মিউনিচিপালিটি চেয়াৰমেন বাইদেউ আমাক মাতি নি যিখিনি আমাক দেখুৱাই দিছে বা যিখিনি আইন আমাক বান্ধি দিছে আমি তাতে জ্ঞাত হৈছোঁ যে এইখিনি আমাক কোকৰাঝাৰৰ কাৰণে দিছে আৰু আমি কোকৰাঝাৰৰ ফালৰ পৰা আমি কোকৰাঝাৰৰ নিজৰ মানে কোকৰাঝাৰ থানাৰ এৰিয়াৰ মানে বাসিন্দা হিচাপত জনসাধাৰণ হিচাপত আমি অনুৰোধ জনাইছোঁ এইখিনি আইন অনতিপলমে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা উঠাই ল'ব লাগে नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि